Subscribe khalam आंनि टेक्निकल बड YouTube चैनलखौ आरो घंटा आइकनखौ दबायनानै हो आंनि गोदान भिडिअनि आपडेट्स मोननो थाखाय। नै आं दा नैबे स्टेट बैंक ATM नि मोखाङाव दङ। आं दा स्टेट बैंक ATM नि सिङाव थांगासिनो दङ। अब्ला आं नैबे मोनफैबाय ATM नि सेराव मोनफैबाय। दानिया आं आंनि कार्डखौ बेवहाय सोनानै होगोन। बेनि उनाव आङो नैबे ट्रेन्सफार होनाय अप्शनाव थुनानै होगोन। बेनि उनाव आंनि पिन नम्बरखौ बेवहाय थुनानै होबाय। बेनि उनाव नैबे सिंथारनि कार्ड टू कार्ड फान्ड ट्रेन्सफाराव थुनानै होगोन। बेनि उनाव आङो जायनि कार्डआव आं फैसाखौ ट्रेन्सफार खालामनो नागिरदों बेनि कार्ड नम्बरखौ आङो बेवहाय थुनानै होगोन। तो बेनि उनाव आङो नैबे येसआव थुनानै होगोन। एगेन आङो बे कार्ड नम्बरखौ बेवहाय थुफिनगोन। गोसोआव लाखि कार्ड नम्बरा जेब्लाबो 16 डिजिट जायो। अब्ला नोंथाङा बे कार्ड नम्बरखौ बेवहाय थुनानै होगोन। बेनि उनाव आङो एगेन नैबे येस होननाय अप्शनाव थुनानै होगोन। दानिया प्लिज एन्टार द अमाउन्ट। दानिया फैसाखौ आं थुनानै होबाय। बेनि उनाव कारेक्ट होननाय अप्शनाव थुनानै होगोन। तो योर ट्रांजेक्शन इज बीइंग प्रोसेस प्लीज वेट। तो बेवहायनो कन्फर्मेशन स्क्रीन फैदों। बेवहाय येसआव नोंथाङा थुनानै होबानो जाबाय। सिलेक्ट एकाउंट टाइपआव नोंथाङा नैबे सेविंग्सआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला योर ट्रांजेक्शन इज बीइंग प्रोसेस्ड प्लीज वेट। अब्ला बे ट्रांजेक्शन जागासिनो दङ। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा नैबे प्रिन्टआउट दा ओंखारबाय। अब्ला बेयो सक्सेसफुल देखायदों। अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जानांगौ जों माबोरैहाय ATM आव कार्डनिफ्राय कार्डसिम जोङो माबोरै फान्डखौ ट्रेन्सफार खालामनो हायो जोबोद इजिलि। आंनि भिडिअखौ नोंथाङा नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे मोस्ट इम्परटेन्टलि नोंथाङा आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होयो जेन। तो थैंक यू सो मच फॉर वाचिंग माय भिडिअ।